हिनजाव मोनना हाथायानो लोमाखै माथो। लोगोफोर, दायो हाबाखौहाय दानखांजोब्बाय, न'आव लांसिगोन। दा जाखावनायल'सै जोंनि हाबाफारि मोनलायसिगोन। मथु लागाव ना। जों गोसो जानाय जों नोंसोर जाबाय जुलि। जायगानि दिपानि। आयौ, बिखुनजुसो जागोन आङो। मा होनो, बे सिमन सापरियाव आंहा ब्रेकआप जानाय सासे दंना। सोर आंखौ आंखौ दान लाया फैगोन आं। आयौ, बिदि जानाय नंला। गारखानायखौ सोरबा लाबोयो नामा? मोजां जाबायना? जाबाय सुला बियो। हिनजाव गोदानखौहाय लांनो फैदों नै। हाबा दाननायाव हेफाजाब होग्रा रायजोफोर आरोना। वाव, दा हिनजाव गोदानखौ नै लाबोगासिनो। दा सेंग्रा सिख्लाफ्रा हिनजाव गोदान आरो हौवा गोदानखौहाय बरायनो नागिरदों आरोना। नोंनि फिसाजोखौ नोंनि बिजामादैनि आखायाव गथायनो हागोन ना? हागोन दे, दे, दे। दे, माबाफोर बुंदो। बुंबाय। दे, धन्यबादसै। बसुमतारी, नोङो जायनि आगदा आखाइ हमदों बिथांखौ नोंनि हाबा जानाय बिसि खालामनो, बिसिखौ बुजियो माबेलाय? औ, बिसि खालामनो इसोरनि सिगाङाव हाखिफोर सिगाङाव समाय लानो हागोन ना? दे बुंलां दे। दिनै। दिनै। आं। आं। मुस्रि। मुस्रि। गोमसार। गोमसार। बसुमतारी। बसुमतारी। इसोरनि। इसोरनि। आरो। आरो। बे। बे। जथुमनाय। जथुमनाय। मन्दलिनि। मण्डलिनि। सिगाङाव। सिगाङाव। नों। नों। फरायना। फरायना। सुसिला। सुसिला। दैमारिखौ। दैमारिखौ। आंनि। आंनि। जिउनि। जिउनि। थैस'। थैस'। थांस'नि। थांस'नि। हाबा जानाय। हाबा जानाय। बिसि। बिसि। होननानै। होननानै। नाजावनानै। नाजावनानै। दिनैनिफ्राय। दिनैनिफ्राय। दुखुआव। दुखुआव। सुखुआव। सुखुआव। मोजां। मोजां। गाज्रि। गाज्रि। गोग्गो। गोग्गो। देहा। देहा। जब्रा। जब्रा। जाब्लाबो। जाब्लाबो। थैनायसिमहालागै। थैनायसिमहालागै। अनलायनानै। अनलायनानै। गोरोबलायनानै। गोरोबलायनानै। न'खर। न'खर। दानो। दानो। समाय। समाय। लाबाय। लाबाय। बे। बे। समायखौ। समायखौ। आं। आं। नोंनि। नोंनि। आगदा आखाइ। आगदा आखाइ। हमनानै। हमनानै। होबाय। बुजिदोंना बुजियाखै गोमसार? बुजिदों? मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो दुखु सुखु जाब्लाबो आङो सुसिलाजोंनो थैनायसिमहालागै अनलायनानै न'खर दागोन माने बे न'खर दागोन दै। हयथ' गोबां समयसा फैगोन, अनेक जागोन, नाथाय बे गासै समावबो आंनि होननानै गावखौ बादि अननानै न'खर दागोन दि इसोर खालामथोंसै फोरमायदों दै। आरो बे आस्थामा जरा गैया, गुल राउन्ड। बे जाहैबाय जोबनो गैयै अननायनि मोनसे सिन। नोंसोरनि अननाया सिमा गैया, अरायबो थाबाय थागोन, बेखौनो फोरमायदों। जोबनो गैयै अननायनि मोनसे सिन। दे दे, हमदो माइ। औ, दे दे, बुंलां दे। संसारनि। संसारनि। गासै। गासै। धोन। धोन। दौलतजों। दौलतजों। आरो। आरो। अननायजों। अननायजों। दिनै। दिनै। नोंनो। नोंनो। बे। बे। आस्थामखौ। आस्थामखौ। गानहोनानै। गाननानै। आंनि। आंनि। जिउनि। जिउनि। थैस'। थैस'। थांस'नि। थांस'नि। हाबा जानाय। हाबा जानाय। बिसि। बिसि। होननानै। होननानै। नाजावनानै। नाजावनानै। लाबाय। लाबाय। जाबाय, जायाखै? जायाखै? बावगारलांबाय नामा? दे। जाबाय। दायो नों मा नाजावखो? दायो गोसोआव गैला। मा नाजावखो दायो नोङो? बिसि माने बिसि माने मा जागोन? हिनजाव जागोन। बावगारनाङा दे। दे। बुंलां दे। संसारनि गासै धोन दौलतजों आरो अननायजों दिनै नोंनो बे आस्थामखौ गानहोनानै आंनि जिउनि थैस' थांस'नि हाबा जानाय फिसाय होननानै नाजावनानै लाबाय। जाबायना? मा नाजावखो नों दायो? फिसाय माने मा जागोन? हौवा जागोन। आदसा। मोजां जाबायना? जाबाय। सुसिला बियो? दे दे धन्यबादसै दे। जों आर'ज खालामनि। इसोर होनायजों गोसो जानायजों नोंसोर जाबाय जुलि। रंजा बाजा रायजो जादो दे हौवाया दा खालामसैले। नोंनि हिनजावखौ मोजाङै फोरोंनानै दे। फाइनालि हौवा हिनजाव जाबाय। लोगोफोर दायो हाबाखौहाय दानखांजोब्बाय, न'आव लांसिगोन। दा जाखावनायल'सै जोंनि हाबाफारि मोनलायसिगोन मथु लागाव ना। लोगोआ सासे बोरायबावबाय लोगोफोर थांबाय नै बोरायाव। दा फाइनालि मा होनो हिनजाव गोदान हौवा गोदानखौहाय बरायनो थाखाय रेडि जागासिनो दङ नै। ओइ नोंसोरो साइडआव थानानै हिनजाव गोदान हौवा गोदाननि खायद'खौ जाखुमानाङा, खिन्थु दिगदार दङ, फां फुं गैया, बुलायनाय जागोन दै। ओंखाम रानग्राफ्रा थानो हायिनि मोसाफैबाय लागाव। नांबाय आंखौ, नांबाय, लागायबाय आंखौ लोगोफोर, लागायबाय आंखौ। सेस सारनायानो हौवा गोदानाव नाङाखै, माबा आंनियावसो फोनलाजोब्बाय। सेस सर्बनास, मा जाबावगोन, आंनावसो नांलाजोब्बाय। ओइ औ हौवा गोदान हिनजाव गोदाननि आथिं सुनानै होनो नागिरदों लोगोफोर, नायदो सुगासिनो दङ, सुगासिनो दङ। दा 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 दा। ओइ, सोंबाय थानाङाब्रा, दौदो लागाव। हिनजाव गोदानखौ नों सानैजों फास नामा हिनजावनि दौनाय मोनजाबाय लागाव। जय बाजै गोदाननि। जय बाजैनो गाइखेर दौनायनि। जय बाजैयाबो दौबाय। बाजैया दौब्रेदों नामा? फासय फासय फासयदो। लागाव ओइ हिनजाव मोनना हाथायानो लोमाखै माथो। ओइ मासे आंनो नागिरहरबाय थादों, बिथिं गाहाय गाहायसो बानदों। हौवा गोदाना हिनजाव गोदाननि खानायाव नांलानायखौहाय नायनोनो हायाखै, हुगारना होनो नागिरनायमोन। नै ओंखाम संदों। आं ओंखाम संग्रा डाइनिं हलावहाय फैदों, थारमाने माबायदि संदों, गोथाव जागोन ना जाया, बोराय मानसिनि हाबा जानाय, बेदराबो खम गोरा जागोन। जों रावबो हिनजाव लायाखै, ओरैनो बोरायना दंजोबो बिसोरो। सेंग्रा गोरलै बाप बाप बाप। हाबा जायाखै? बिथिंबो जायाखै नै। नोंहालाय? नायथ'वाखै? हा, बोसोरनैनि उनाव दा जेबो जाथ'वाखै बैसोआ। नोंस्रालाय? गैया आंहा। गैया? गैया गैया गैया। बारा लाहां लाहां। लाहां लाहांसो। सोंना दोनहैबाय। दोनबाय। नै बिथिं दङ माबा मुबि माबा दाउखि, सानजारियावबाला बुङो सामब्राम दाउखि, ओमफ्राय गवालपारायाव बुङो सामब्राम गुफुर ना मा होनो, एखे बर' भाखा गासिबो। जों मादैमोन दं, मा खालामदों? सामब्राम गुफुर जिरदों। बेखौनो इसेबां लोगो नांनांगौ जाबाय। अबसे हाबा जानायालाय। अनलायनानै। मोनसेल' हाबायावलाय खुसि जायाबालाय। नंगौ दा। जिरदों आरो जों। बापारे। बालथिं लाखालायबावदोंसो जोङो, दा थिग मोसाबावगोनसो। नंगौ। औ। थानो हायै दहाय मोसाहैबावदोंसो ना? मोसाखाबाय दा। औ। जायनो हाया बेखौ नाखांनानै दोनजोबदों। लागाव मोसागोन ना मोसाया? मोसायो। हा? जोंलाय बिदिखौ मोसाखायो। बरिया लागाव। हाबाया दिनाव हाबायाव मोसायाबा हाबा बायदिखौनो मोना। एथ' गोबावनि उनाव हाबा मोनसे मोनजायो। औ। आरो बेयाव मोसायालाबानो ओरैनो बारग' हरनांगौबा। औ, मिसासो जागोन बिदिबालाय। बोरै जानो? आंनि सिमोन साफ्रि फंबाय असे, सिमोन साफ्रिनि आंनि असे फंबाय बियो। बेखौ बिहाव। नैबे जाबाय आंनि आदानि फिसाला। आयु, अबेनि? आं सिमोन साफ्रिनि। साफ्रि रुपा माबा रुपायाव रुपा बे गहपुर आंनि बिनानाव। नैबे आंनि बिनानाव बेयो लखिमपुरनि एखे 15 जन। नैबे जाबाय बे सिमोन साफ्रि आंनि बिनानाव असे। बिदा फंबाय असेफोरा 15 जन, रावबो सोमावनो हाया बेखौ। साफायबायलै सिख्लाफोर, रावबो मेगन सानाङा, नै बुरैसो। जात्रा नोंसिनिफ्रायनो लाजेनबाय आं, गोथावना? गोथावना? वाव, लोगो बोराय खबरा लागायना हो। वाव, जाखावगासिनो। दे दे आबै, गोथाव ना? गोथाव। मादैसो जागोन ना आब' मोनसे जागोन मोनथिला, आरो बैसोआ आंहाबो जाफ्रांबाय नालाय। नै थिंबो जागासिनो दङ। मादैमोन, आबै, गोथाव? माथो मिरामिससो जाया? ए, गोथाव। आइ सरि, सर्बनास फुथुनो हानानै जि आराम जाबाय। हान्थि। आं हौवाफोरनिथिं फैनो गोसो गैयामोनलै, लेंहरबाय आरो फैबाय, माथो खालामबावनो। जोंनि जानायफोरखौबो एसे देखायदोब्रा। देखायदों नै। मा बेदर जादों? मा जादों? आं अमा जादोंमोन, अमायानो जोबलायलायबाय नै। जोब्बाय? बेहरना होलाय नोङो। आदै। बेदर नांगौनो हनै बिथिं। इसोर जि साइज खालामनानै जाबायलै। र' इथि सासे दं, माबायदि जादों देखायथारनांगोन। देलाय लाजिसे। सर्बनास हिनजावफोरनि जानायथ' आसि थाइनैल' हाबो। बेदरबा हले दरसे दरसे हाबगोन आरो बिसिनाव। दे दे देलाय जालाय गब जालाय दांना हो मिथिबाय। सिख्ला गोरलै होना आसि थाइनै थाइनैजों जानांला, बाबार बुबुर जानांगौ। बिथिं दं नै। जायो दे सिख्लाफ्रा जायो दे, आसि थाइनै थाइनैजों जा। बिथिंबो दङ जोंहा आब'मोन आनैमोन। माग' मागा जादों आरो जे मोजां रायज्लायनानै जादों मालाय। बेबायदि सम खाबुबो मोननाय नंला खोमा ना? जाखावना हो, होबाव एसे ओंखाम नांलाबो। आयु दानो बिहामजो मोननानै माबायदि मोनदों? मोजां मोनदों बिहामजो मोननानै। ओमफ्राय गोसोफ्राव? गोसोफ्राव माने जेबो गैया, खुला मोसाबावबायसो। नङा मोजां नंगौना नङा बिहामजोआलाय? मोजांथार। साफा? मोजांथार, औ साफा मोजां आखल गियान औ। बरिया। मोजां। लागाव। मोसाबावबायसो आङो। बिहामजो मोननायनि खुसिदों। औ। लागाव। खुसिदों। लोगोफोर दायो फाइनालि आं ओंखाम जानो थाखाय ओंखाम हटेलाव फैबाय। देन्जार बुरजा जानोसै। मथुआथ' गोगोम जागोन बायदि मोनखाबाय आं। मथुखौ माबायदि जागोन? जागोन। होनाय खिनि होनो लागाव हो बाजै लुदुरके। मोनसे खोथा दंलै, नों मिथिया मिथिया? माखौ? मिथियालाय। माखौ? मालायनो मोनजाबा दाउखा उदै होननाय दोंना गोदो। नैबे आरो ना। गावनियावबा लिंग्रा लिंगाथाय होनलायनाय। ओइ होखाबावलै होखाबाव मुथुनो होमारबाय बाजैया, बाजै लुदुरके होमारबाय। ओरै होनदों। बिदाय लाबाय लोगोफोर। हिनजाव गोदाना गाबग्रा, हौवा गोदाना हासिबाय थाग्रा, महा देन्जार। लोगोफोर दायो नोंथांमोननो ओरैबायदि गोजान गोजाननि मानसिफोरखौ देखायगासिनो दङ आङो। ओरैबायदि डेन्जार एन्टारटेनमेन्ट गोजा आरोना, गासिबो कमेडिखौ मिन्थियो, मिनियो, कमेडिखौ नायनो मोजां मोनग्रा मानसिफोर आरोना। दा नै बिथांमोनानो अबेनिमोनलाय आदाया? गहपुर। गुफुरखा एसे। बिस्वनाथ सारियालि माबामोननि एमपि मोननि गामि जायगानि। दिपानि। आयौ बिखुनजोसो जागोन आङो। मा होनो बे सिमन सापरियाव आंहा ब्रेकआप जानाय सासे दंना। सोर आंखौ जाला, आंखौ दानला फैगोन आं। आयौ बिदि जानाय नंला, गारखानायखौ सोरबा लाबोयो नामा? आंखौ अर्डार हो। आयौ जानोबो हागौलै एसे एखे होनदो। आंखौ अर्डार होबा आं नोंनो लायनाबो फैनो हागोन। नंगौ ओइ स्टेसन जिङाव नङा। आंनाबो एसे खाथियाव। जोंनाबो दिपा स्टेसन सेरावनो। हा? दिपानि स्टेसन सेरावनो नांजाबखानाय। नङा सिमन सापरि। सेमोन जाबाय दिपा। नामखौ खोन्थाबा आं मिथिजोबो। नाम खोन्थाला आङो। ओमफ्राय सिमन सापरि नोंबो? मनपुर 1 नम्बर मनपुर। आयौ गुमैसो जाथावना थार। बिबोना लिंगोन आं, बिबोना लिंगोन दे। अके। अ बिबोना। ओमफ्राय सिमेन्ट सापरियानो। सिमन सापरियानो बेबो गुमै साइज थिखादार। गुमै थिखादार। ओमफ्राय लखिमपुर। औ, इयाव रावबो गैया आंहा। कबिता इउटुबार आंनि आब' जायो। हा? कबिता इउटुबार आंनि आब' जायो। अ, नोंनि आब' बरिया। ओमफ्राय जोंहा ब्र गफुर। गुफुर। मासगाव। गुफुरखा। ओमफ्राय जोंना आं गफुर ककिलागुरि। ककिलागुरि। वाव। ओमफ्राय बैथिं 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 गुफुरनि। आयौ, सिख्लाफ्राबो बिदि लाजियालै। अबेनि? गुफुर। ओमफ्राय जोंना यो ब्र गफुर। गफुर। इउ माल। Don. This is actor बर'नि। फुराना एक्टर नोंसिना मा? पुरुनानि। नोंसिना मा एलबामलाय? मा एलबाममोन नोंनिया? दरसि दरसि। दरसि दरसि। फार्स्ट माने बिराद फुराना एलबाम नोंसिना। पुरुना एलबाम न नायगोन आं, नुगोन दा, नुगोन दा। ओमफ्राय सोरखौ सोङाखैमोनलै आं? गुमै बिसिनाथ सारियालि। अ, बे मोन्दांथिनियानो आरोना दलाइबिल। बरिया गाइस मोनदों, लोगो मोननानै आं ओरैबायदि गोजोननाय मोनदों। खनसे अखा हरदोलाय वा। अ, बिराद इन्टारेस्ट मोनखायो लोगो मोननानै आरोना नै। Thank you. आयौ, मा खामखुमाबाय थादों नोंसोरलाय? हा, आयौ, मथुनि आखला बिदिसो। लोगोफोर, मोसानायजों लोगोसे आं ब्लगखौ दोनथ'नोसै। लोगोफोर, लास्ट मोसानाय नायलांदो। वाव, मोजां मोसा।